लोगोफोर नोंथांमोना गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबजासिम नायाबा बुजिनाय नङा आरो बांसिनानो फेसबुक इउटुबावहाय नुदो जानांगौ बे भिडिअखौहाय आरो जुदि नुवाखै नोंथांमोना गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आंनि साबस्क्राइबारफोर गासैबो भिडिअखौ जोबजासिम नायलां नुदोंबाबो नुवाखैबाबो मा दावराव सोलिगासिनो दा नोंथांमोना मोनसे भिडिअ क्लिप्स दिन्थिग्रोना लानि बे भिडिअखौ नायग्रोबानो जाबाय आरो ना तो बिदिब्ला नायना लादो बे भिडिअखौहाय भाई दीदी को तपा ताप कर लिया भाई बिथां होननानैहाय बुङोब्लाबो खिसे आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय भाई दीदी को तपा ताप कर लिया भाई आं नोंनि फिसाजो मोनब्ला होमब्लाबो नों बिदिनो बुंगौमोन उसका जो आंटी है स्क्रीन में जिसको देखा इनसे बड़ा है दांत भी कुत्ता के जैसा है उसकी पत्नी का हाँ इसके पत्नी का दांत भी कुत्ता के जैसा है आगे वाला दांत भी समाजावहाय गासैबो बेफोरबादि लेथ्रा बा मैला खोनासंग्रा मानसि गैजोब मादै बे एमजिआ बिजों नोंनि पार्सनालि मा जादों मा जाया बेखौ आं बुंनो थाङा वर्ड बेखौ आं मा मुंजों गाबज्रिनाय बा मा नामजों गाबज्रिनाय आंनि खुगायावहाय आङो दा जेबो बुंनो हाथ'आ मानो होननानै बुङोब्ला नोंथांमोननोहाय आङो फुल बिथांनि रायनाय रावखौबो आङो ससे आं बे भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों आं दिन्थिनाय बिथां होननानैहाय बुङोब्लाबो खिसे आंनो गावनोनो इग' हार्ट जानाय हिनजाव माहारिखौ सासे हिनजाव माहारिखौ माब्रैबादि बियो अश्लील माने मैला खोथाजोंहाय बियो रायदों नंगौ जानो हागौ नोंसोरनि गेजेरावहाय माने बिथां एमजेजों आंनि जाय हाजबेन्ड बेजों नोंजों इउटुबावहाय नोंसोर इउटुबार जानानै नोंसोरनि पार्सनालि मा प्रब्लेम जादों बेयो आंनि मेटार नङा दै आंखौ गेजेराव दालाबो बेयाव बिनि नोजोरावहाय आन्टी नुयो ना मा नुयो बे बिनि पार्सनेल मेटार बेखौबो आं बुंनो थाङा आरो किन्तु बेयावहाय गाज्रि मोननायनि राव फैयो रायजोफोर मानो होनब्ला हराव मा जादलायो मा बेलाय टापा टाप मा बियो जब उसको ब्रा और पेटीकोट पहन के जब फैशन शो में जाएगा किसी फैशन शो में कितना अच्छा लगेगा ना पूरा लेटेस्ट लगेगा फर्स्ट प्राइज जीतेगा ये बुङिनो खिसे मेजाजा गरम जाफनांलायलाङो मा होनला माने भाषायानो आरो बुंनो थाखाय जेबो राव गैया बिथाङा खोनानो मोननाय बादिब्ला एसे नोंथाङाथ' बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबायानो माने प्रितिया मा बुंखो माने बे बड'लेण्ड टाइगारखौहाय बड'लेण्ड टाइगारा मा बुंदो प्रिति आरो एनिथिं एमजेखौहाय नोंथांमोनाथ' बे भिडिअ क्लिप्सखौ नुखाबायानो आं बे भिडिअ क्लिप्सखौ होबाय आरो आं फुल होआखै दे माने भिडिअ क्लिप्सखौ मोनथिबायना माने फुल होआखै माने गुबुननि भिडिअखौलाय मा फुल होनो नङा होमबा एसे ससे दा आं क्लिप्स दानस' होदों मोनथिबायना नोंथांमोना फुल भिडिअ नायनो गोसोबा बे प्रिति नार्जारिनियाव नायहैब्लानो जाबाय आरोना नोंथांमोना फुल भिडिअखौ नुनो मोनगोन आं माने फुल भिडिअ होआखै नोंथांमोना फुल भिडिअ नायहैबानो जाबाय प्रिति नार्जारिनियाव मा बुंखो माने प्रिति नार्जारिखौ मा गाज्रि बुंखो नोंथांमोना गासैबो नायहैनो हागोन आरोना तो बिदिब्ला गाइस दिनैनि भिडिअआ बेखिनिसै तो आं थाबनो मोनग्रोनानै माने 6 घन्टा जादोंमोन आरोना भिडिअ होनाया तो आंबो गोबावजोंसो मोनदों मोनथिबायना मर्निंआव भिडिअ नायबाय ओमफ्राय मोनबाय दा भिडिअ खालामबाय आरोना मर्निंआवनो नै गरम गस्ला गानना दोङो तो बिदिब्ला नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन जास्ट क्लिप्स मोननानै आं होबाय नोंथांमोननो तो दिनैनि भिडिअआ बेखिनिसै आरोना बाय।